बिबार बावनो थाखाय बे समाव खावलायनाय जादों। তো এই কারণে এই চুক্তিটো হোৱাৰ আগত আমাৰ যেতিয়া সংগ্ৰাম চলাই আছিলে এই সংগ্ৰামতো বিভিন্ন বাধা দিবলৈ চেষ্টা কৰিছিলে কাৰণ কথাটো বুজিয়ে পোৱা নাই আমি কি বিচাৰিছো আমাৰ উদ্দেশ্য কি আমি আগৰ পৰাই কৈ আহিছো কোনোবা এটা জাতি জনগোষ্ঠীক ধ্বংস কৰাটো আমাৰ উদ্দেশ্য নহয় নিজে জীয়াই থকাটোৱে আমাৰ সংগ্ৰামৰ উদ্দেশ্য আৰু ইটোলৈ আমি সংগ্ৰাম কৰি আহিছো বড়োফা উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্মই কৈ গৈছে এই সময়তে লিভ এণ্ড লেট লিভ জীয়াই থাক আৰু জীয়াই থাকিবলৈ দে ইয়াৰ মতলব ইয়াৰ অৰ্থটো এইটো নহয় অইন জনগোষ্ঠীক আমি ঘৃণা কৰিম অইন জনগোষ্ঠীক আমি হিংসা কৰিম হয় সংগ্ৰামটো আমি কৰিছো জোৰ জোৰত মাইক লৈ কথা আমি কৈছো চিঞৰিছো আমি আৰু আমাৰ চিঞৰক লৈ পেলাই আপোনালোকে যদি ভয় কৰিছে মই আপোনালোকৰ পৰা ক্ষমা বিচাৰিছো কিন্তু আপোনালোকেও আপোনালোকৰ অধিকাৰৰ কথাটো যেনেকৈ ক'ব লাগে তেনেকুৱা কওক আমাৰ অধিকাৰটো সাব্যস্ত কৰিবৰ কাৰণে আমি কেতিয়াবা ৰাজপথত চিঞৰিছো আমি কেতিয়াবা ৰেল লাইনত চিঞৰিছো আৰু প্ৰয়োজনত আমি কাৰোবাৰ ভৰিটো ধৰিছো বড়ো জাতিৰ কাৰণে আমি যি কি নহওক কৰিবলৈ ৰেডি কিন্তু যি কি নহওক বুলি ক'লে কাটি মাৰি হ'লেও কিবা এটা কৰিম এনেকুৱা নহয় ৰাইজ আৰু এই যে চুক্তিখন হ'ল চুক্তিখন কোনো ভাবা নাছিল যে তেনেকুৱা এটা চুক্তি হ'ব এনডিবি চাৰিটা বিভক্ত হৈ আছে নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা এনডিবিৰ লগত মিল নাই কাৰণ আমি গণতান্ত্ৰিক সংগঠন আৰু এনডিবি হ'ল সশস্ত্ৰ সংগঠন ইয়াৰ মাজত কোনো মিল নাই এই চুক্তিটো তথাপিতো হ'ল আমাৰ মূল উদ্দেশ্য কি মানৱ জাতি জন্মৰ পৰাই কোনো মানুহ হিংসক নহয় আৰু মানৱ জাতি কোনোদিনে হিংসাৰ মাজত থাকি ভাল নাপায় এই কথাটো আমি উপলব্ধি কৰিছো এটা অঞ্চলত এটা দেশত এটা ৰাজ্যত যদি নিৰবিচ্ছিন্নভাৱে দীৰ্ঘদিনৰ পৰা অশান্তি বিৰাজ কৰে সেই অঞ্চল কেতিয়াও আগবাঢ়ি যাব নোৱাৰে আজি আমাৰ অঞ্চলত চাওক চিৰাং জিলা মেট্ৰিকৰ ৰিজাল্টত হয় লাষ্ট হয় নহ'লে লাষ্ট ছেকেণ্ড থাৰ্ড কিবা থাকে এনেকুৱা হৈ আহিছে আমাৰ শিক্ষাত गोरोबथाया थामथि बर' गोरोबथाया जानानै थांबाय आरो बे गोरोबथानि गेजेरजों दुलाराय बर' माहारियाव अरायनि थाखाय मोनसे गोजोन फैगोन जों बेखौ हास्थायदों
बे गोरोबथानि उनाव जायफोर जोहोलावफ्रा गोबां बोसोर सम गावनि बिमा बिफाखौ नागारनानै गावनि न'खरनि सोद्रोमाफोरखौ नागारनानै हाग्रा बंग्रा बेरायनानै आर्मि पुलिसनि गुलि जानानै बर' हारिनि थाखाय जुजिदोंमोन बिथांमोना मोनसे गोजोन थासारियाव गावनि न'आव फैनो हागोन बेखौ जोङो मिजिंथिदों आरो बिनि उनावनो बर'नि न'खराव गोजोन फैगोन बर'नि न'खरा जौगानाया फैगोन जों बेखौ मिजिंथिदों बे समाव आङो गोसोखांदों जोंनि रोजा रोजा मुंख्लंफोरखौ बिथांमोना जोंनि हारिनि थांना थानांगौनि थाखायनो अबथिरा जिउ गारनांगौ जाबाय बिथांमोना सोरगोआव अराय आलो गोजोनै थाथों बे समाव आं गोसोखांदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जाय बिथाङा बर'नि थाखाय मोनसे न'खर गायसननो थाखाय बिथाङा मोनसे सोमावसारनायखौ जागायदोंमोन आरो दिनै BSc BTC नि उनाव फिन आरो खेबसेबाव दिनै BTR नि गोरोबथा जाबाय दा बर' हारिया गावनि न'खरखौ जेरैखिजाया मोनफुंनो थाखाय जोंहा मोनसे लामायाव जों दावखोगासिनो दङ दा बेनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियावबो आङो बे समाव आर'ज गाबो दा बे जि सुक्ति जालांबाय बे गोरोबथा जालांबाय बे गोरोबथानि गेजेरजों जोंनि राजखान्थि मोन्थायखौ जोङो एसेबाबो मोननो हादों जोंनि रांखान्थि मोन्थाय सोलोंथाइनि मोन्थाय जोंनि हारिमु राव थुनलाइनि मोन्थायखौ जोङो एसेब्लाबो मोननो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि जि खुंथाय गोहोखौबो जों गोख्रों खालामसिननो हादों आरो बेजों लोगोसे बे गोरोबथानि गेजेरजोंनो जोंनि सिमाखौ खोलाहा आरो सानजाहा बारायनायनि थाखाय मोनसे लामा जोङो मोननो हादों आरो आं मिजिंथिदों बेखिनि हाबाफारिखौ जोङो नांगौ बायदि समाव मावफुंजोबनो हायोबा बर' हारिया फैबाय थानाय समाव गोख्रैनो जौगालांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों थामथि बर'था गोरोबथा सानाव लखिमपुर सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि किसुमान मानसिफोरा गोजोननाय फोरमायाखै बिथांमोना दुखु मोननाया स्वाभाबिकखा मानोना BSc सुक्तियाव बिथांमोना थालांबाय BTC सुक्तियाव बिथांमोना थालांबाय आरो दिनै ओरैहाय BTR जाबाय आरो हरैहाय बर' कसारि काउन्सिल जाबाय नाथाय गेजेराव बिथांमोना दिनै थालांनाय बायदि जानायाव बिथांमोना दुखु मोनदों नाथाय बिथांमोनखौ दिनै बर' कसारि काउन्सिलाव दाजाबफादेरनो नागिरैनि गुबै जाहोनानो जाबाय बिथांमोनखौ जों बड'लेण्डआव लाफानो नागिरदों आरो बड'लेण्डआव लाफानो थाखाय बिनि राहा लामाया सोलिगासिनो दङ मानोना बड'लेण्डनि सिमाया जेरैखिजाया बारायनांगोन जिखिनि हा दङ बे हायाव जों अराय रायजो जानो हानाय नङा बे हाया थोआ लोमा जागोन दा बेनिखायनो थाखायनो जोङो बयबो नाजादों आरो भारत सरकार आरो सरकार जोंनो खोथा होदों जे बिथांमोना मोनसे कमिसननि गेजेरजों बे गामिखिनिखौ सोसननायनि राहा लामाखौ लागोन आरो बेनि थाखायनो आं सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजा बिथांमोनखौ खावलायदों बिथांमोना आर्मि पुलिसजों बुजानांबाय गोबां खस्थ' मोननांबाय दा नैबे समाव बर'नि दैदेनगिरि मावथि बिबानगिरि रावबो जोङो बिथांमोननिफ्राय गोजानाव गैया जों बयबो बिथांमोनजोंनो दंफायो आरो जेरैखिजाया बे ओनसोलखौ जोङो जोंनि जे बे BTRआव सोनो थाखाय जोङो नाजालांबाय थागोन आरो बे जों फोथायो जे नैबे जि प्रसेस बे प्रसेसनि गेजेरजों जोङो सोसननो हागोन थेंक इउ दिनै बेसेबांबा गोलाव सम भारत सरकारजों सावरायनायखौ दैदेनबोबाय थादों होनना बुङोबा गुबुन हान्जाफोरा सुजुग मोनाखिसै गबिन्द बसुमतारी दैदेननायाव NDP प्रग्रेसिभआ बे सावरायनायखौ दैदेनबोबाय थादों दा दिनै देरहादोंबा बे आफादफोरनिल' देरहानाय जानाय नङा बेजों गासैनिबो देरहानाय बे सुक्तिजोंनो मा मोनगोन बे सुक्तिजों आसामनि बर'फ्रा गावनो नागिरदोंमोन BTCनि बायरा BTCनि सिंनि होननानै BTCनि सिंनि बर'फोरखौ BTCनि बायरानि मानसिफ्रा सोंखारिग्रा जाबायमोन दुखु मोनग्रा जाबायमोन गावसोरल' जायो जोंनो होआ नाथाय बे सुक्तियाव BTCनि बायरायाव थानाय बर' मानसिफोरनि डेभेलपमेन्टनि थाखायबो बर' कसारि डेभेलपमेन्ट अट'नमास काउन्सिल दानाय जागोन होननानै मोनसे सुक्तियाव जोङो भारत सरकारखौ गनायथि होनो हादों।